Hello guys, good morning, happy new year. So guys, जोङो हाबा जानो नागिरदों बेलाखबायाव। बेलाखबा मुंनि मोनसे गामियाव जों हाबा जाहैगोन। So दायो जों थांगासिनो ब्रादारजों आंजों। So लोगोफोर बेलाखबाया साबग्राम खाथि जायो। साबग्राम। So नायदो नोंथांमोना आंनि भिउखौ। गासिबो हाग्राजोब दे लोगोफोर। हाग्राजोब नै बेलगुरिजों फैदों, बेलगुरि मुंनि मोनसे गामिजोंहाय। So भिउआ जोबोद समायना हाग्राजोब लोगोफोर। So लोगोफोर बैनो नुहुरनाया मुस्लिमसो दै। So लोगोफोर बाहाय बर'आ खम मेजरिटिया। So गासिबो मिक्सारसो आरोना, बेयाव बंसि, बावनो मुस्लिम, बावनो बर' ज'सो आरो। खाथि खाथि जायो आरोना मुस्लिमफोरजोंबो। बै नुहुरनाया मुस्लिमजोबसो। बेखौनो बेलाखबा होनना बुङो आरोना लोगोफोर। बेनो बेलाखबाया। So जों एसे दावखोबावबानो मोनबाय जों हाबाखौहाय। हाबानि न'खौ मोनसिगोन जोङो। So लोगोफोर हाबानि जायगाखौ मोनफैबाय। So मानोना आङो लाजिनानै आङो भिडिअखौ बानायासै। So लोगोफोर बेखिनियानो आरोना लोगोफोर भिडिअआ। बाय बाय, थेंक इउ स' माच।